बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 9 अक्ट'बर खालारनिफ्राय सा सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो 6 सिडुल काउन्सिल खुंथायनि ISPL जोलुर गेलेनाय बादायनाय जागोन आरो बे बादायलायनायानो जोंनि बिटिआरआवनो जागोन। गिबि खेब जागायगोन अदालगुरिनि डिमाकुसियाव बेबायदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव जायैनो जोबथा बादायनाया क'क्राझाराव जागोन होननानै खौरां मोनदों। बेखौ लानानै दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै दावबायहैदों आरो लाइमोनफोरखौ गेलेनाय आयदायाव जौगानाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायो। लोगोसे जोलुर गेलेनायनि अनगायैबो लाइमोनफोरखौ जौगानाय लाबोनो थाखाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जागोन होननानै फोरमायो। लोगोसे बे हाबाफारिनि थाखाय मा हाबाफारि लादों फै जों आबुङै मिथिना लानि। गुबैयै जोंनि 6 सिडुल एरियायाव एबा बड'लेण्डआव गोबां फुटबल प्लेयार दङ, नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हानाय फुटबल प्लेयारफोर दङ, नाथाय बिथांमोना जेरैबायदि खाबु मोननांगौ गोबाङानो गोबां समाव मोना। दा जायफ्रा एफा एनै गेलेनो खाबु मोनदों बिथांमोना मोजां गेलेनानै इन्डियान अइलआव, आसाम पुलिसाव, सिटि पुलिसाव, रेलवेआव, गुबुन गुबुन जायगायाव दिनै बिथांमोना केरियार एबा जब साकरि मोननो हादों। दा बिनि अनगायै जोंनि ओनसोलखौ मुलुगाव मुंदांखा खालामनो थाखाय आरो जोंनि ओनसोलनि जिखिनि टेलेन्टेड जोंहा इयुथफोर दङ बिथांमोनखौ मोजां स्कप होनो थाखाय जोङो फुटबलखौ देग्लाय बोसोरनिफ्राय बड'लेण्डनि मोनसे फुटबल अफिसियेल मोनसे टुर्नामेन्ट हिसाबै जोङो लांनो सानदों आरो बिनिखायनो फार्स्ट स्टेप हिसाबै 6 सिडुलफ्रा जिहेतु नेशनेल इन्टारनेशनेल जेरावबो बाहागो लानो मोना, नंखायनो मोनसे जोङो गोदान प्लेटफर्म मोनसे बानायदों ISPL इन्टार 6 सिडुल प्रिमियार लिग आरो बेवहाय 10टा 6 सिडुल काउन्सिलनि टिमा फैगोन। दा बिथांमोना बेवहाय गेलेगोन। देग्लाय बोसोरा जास्ट बिगिनिं, जोङो नायगोन बेवहाय बेयो बेसेबां मोजां जोंनि जि अबजेक्टिभ जोंनि इउनिटि इन्टिग्रिटि बेखौ जों बेसेबांहाय लाबोनो हायो। खारन बयबो 6 सिडुला गोबां जेंनायाव थायो, बिथांमोना गावबा गावनि जेंनाखौ बुंनो हाया। बेनिखायनो जोङो बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि इउनिटि इन्टिग्रिटिखौ लाबोनो सानदों आरो देग्लाय बोसोरनि उनावनो जों प्लेनिं खालामदों जे बड'लेण्डनिफ्राय जोङो अफिसियेलि फुटबलनि थाखाय माखासे प्रग्राम लागोन। गंबा एकाडेमि जोङो गायसननो थाखाय प्लेनिं खालामनाय जादों आरो फैगौ बोसोरनिफ्राय जोङो माखासे प्लेयारफोरखौ जोङो आर्जेन्टिना, ब्राजिल, गुबुन गुबुन हादोरफ्राव ट्रेनिंनि थाखाय जोङो कचिंनि थाखाय हगार हरनो सानदों। जोङो लागोन, नाथाय फार्स्ट प्रायरिटियाव जों फुटबलखौ लाग्रोदों। फुटबलनि उनाव गुबुन गुबुन एथलेटिक्स एबा गुबुन गुबुन गेमखौ लानाय जागोन। फार्स्ट इन्टार प्रिमियार खुंनायनि जाहोना नैबे नामा जे IOC इन्डियान अलिम्पिक एस'सिएसन बेनिजों एफिलिएटेड लानानै अलिम्पिक एस'सिएसनाव बिथांमोना दासिम होनो नागिराखै, नाथाय जोंखौ बुंदों जे बिथांमोना गेमखौ गेलेनो हागोन, नाथाय जि सार्टिफिकेट बायदिसिना बेखौ स्टेटनिफ्राय लानांगोन बेबायदि स्ट्राक्चार दङ। दा जों नाजाबाय थादों जे जोङो बड'लेण्ड अलिम्पिक जों खालामनो हायो नामा। दा नेक्स्ट बोसोरसिम जों जुदि खालामनो हायोब्ला अब्ला जोंनि माखासे गुबुन गुबुन इभेन्ट्सफोरखौबो जोङो एसे स्ट्रं खालामनो हागोन होननानै आं सानदों। दासिम माखासे इन्टारनेशनेल नेशनेल प्लेयारफ्रा दासिमबो जेबो मुखुब जानो हायाखै, बिथांमोननि थाखाय बिटिआरनिफ्राय माबाफोर लासै लासै जालांनो हागोन। जोङो माखासे पलिसि जोङो लागासिनो दङ स्पर्ट्सनि सायाव, जोंनि पलिसिनि गेजेरजों जों हागोन। नाथाय गोबां प्लेयारफोरा मा होनो, जोङो गेलेनांगौब्ला जोंनियाव जिखिनि साख्रि बाख्रि मोनो बेयो जोबोद लिमिटेड। 3 ग्रेड 4 ग्रेडनि साख्रि मोनो, बेनिख्रुइ मोजां साख्रि मोना। दा बिनि गेजेरावनो जिखिनिखौ जों एकमडेट खालामनांगौ बेखौ जों खालामगोन मोनसे रिजार्भेसन खथा बानायनानै। नाथाय अलरेडि जायफ्रा मोजां गेलेग्रा बिथांमोना गुबुन गुबुन जबाव एंगेज जागासिनो दङ। रायजोफोरनि थाखाय मा खावलायगोन? आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे देग्लाय बोसोराव जोङो स्पर्ट्सआव जोबोद गोसो होनाय नुदों रायजो राजाफोरखौ बयखौबो। आरो बेबायदिनो बड'लेण्ड ओनसोला दिनै सान्थि जानायनि उनाव जोङो सोलोंथाइ, जोंनि स्पर्ट्स, जोंनि कालचार, जोंनि इक'नमि जेरावबो जों गोसो होनांगोन। अब्लासो जोङो बुहुमाव मोनसे गोथां हारि आरो जौगासार हारि महरै थांना थानो हागोन। गावनि थामोनथानि थाखाय, गावनि राजखान्थि अधिकारनि थाखाय जों गोबाव बोसोर सोमावसारबाय। दा हारिखौ दानो थाखाय आरो हारिखौ जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लानायाव बयबो बाहागो लानो थाखाय आं खावलायो। खुलुमबाय। फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम इन्टार 6 सिडुल काउन्सिल फुटबल टुर्नामेन्ट गिबि खेबनि थाखाय जों बिटिआरआ हस्ट खालामनानै बे गिबि खेबनि खेलाया इन'ग्रेल सेरेमनि बेखेवनाय हाबाफारिजों बे डिमाकुसि स्टेडियामाव जागोन। बेवहाय जोङो गोबां माखासे हाबाफारि लादों, जेरैहाय कालचारेल प्रग्राम्सफोर थागोन आरो 500सा बर' हिन्जावसाफोरनि, बर' सिख्लाफोरनि मोसानाय थागोन। गुबुन गुबुन आर्टिस्ट, देंखोगिरि आरो रिंगु दामसाफोरनि बेवहाय पारफरमेन्स थागोन। बेनिफ्राय जोंहा 10टा माने 10टा 6 सिडुल काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनाबो माखासे फैगोन, गोबाङानो कनसेन्ट होदों।
बेजों लोगोसे हयथ' डेपुटि चिफ फैगोन बेनिफ्राय ओजोंहाय स्पर्ट्स एक्जिकिउटिभ मेम्बार बेनिफ्राय जों इउनियन स्पर्ट्स मिनिस्टार अनुराग ठाकुर बिथांमोनखौ लेंहरदों बेनिफ्राय जों आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बेनिफ्राय गोबां काउन्सिलनि चिफफोर जोङो आसाम स्पर्ट्स माबानिफ्राय आसाम फुटबल एस'सिएसननि चेयारमेन नब कुमार दले एक्स मिनिस्टार बिथांमोनखौबो जों लेंहरदों बेनिफ्राय आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म जोंनि लकेल एमपि मानगोनां बिथां सयकिया आरो जोंनि रायजोसभानि एम बिरेनगोरा नार्जारि बिथांमोनखौ जों लेंहरदों बे गिबि खेबनि थाखाय बेवहाय खेलायावहाय जोंनि एक्जिबिसन खेला मोनसे बेहाय दिन्थिफुंनाय जागोन बड'लेण्ड इलेक्टेड मेम्बार्स 11 भार्सेस डिमा हासाव इलेक्टेड मेम्बार्स 11 बे बिराद मोजां मोनसे माने गेलेनाय दिन्थिफुंनाय जागोन बियो बेजों लोगोसे जोङो इन'ग्रेसन खालामनायजों लोगोसे माने बे गिबि खेबनि खेलखौ बेवहाय खुंनाय जागोन बै जे खुंनो थाखाय थांखि लाबाय बेयाव माबाफोर माने थांखि दं नामा आन्दो जेरैबायदि 6 सिडुलखौ दायो माने मोनसे जयै खालामनायनि जिथु माबाफोर हाबाफारि लादों हाबाफारिनि आन्दोआव एबा अबजेक्टिभ्सआ जाहैबाय जे 6 सिडिउल्स काउन्सिल्सफ्रा मोनसे कनस्टिटिउसननि मोनसे प्रभिजनाव माने दाजानाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप दा बे 6 सिडिउल काउन्सिल्सफोरनि गेजेराव माब्लाबाबो बिदि सोमोन्दो बा नेटवार्किं बा बिदिनो कानेक्शन्स माने गैलायलायामोन अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एन्ड चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'रामनि बेनिफ्राय त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल त्रिपुरानि बेनिफ्राय मेघालयनि मोनथाम खासि अट'नमास हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो जयन्तिया हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल्स आरो आसामनि मोनथाम डिमा हासाव अट'नमास काउन्सिल कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे गासै मोनजि काउन्सिलनि गेजेराव माने बे गोरोबलायनाय कानेक्शन्स नेटवार्किं फ्रेन्डशिप ब्रादारहुड आरो जोंनि माखासे जुदि कमन इस्युसफोर जुदि दङब्ला सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बबेबा मोनसे थांखिसिम दैदेनलांनो हायो नामा आरो जोंनि बे माने फ्रेन्डशिप एन्ड ब्रादारहुडनि माने जिथु दौलेंखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बे माबाखौ जोङो थांखि लानानै बे 6 सिडिउल काउन्सिल ISPL खौ जों खुंनो लादों माने क्लजिं सेरेमनिया क'क्राझाराव जागोन साइ स्टेडियाम ग्राउन्डआव बेयावबो गोबां माने आलासिफोर फैगोन आरो गोबां कालचार प्रग्राम खालामनानै 23 अक्ट'बर खालि बेखौ जों खुंनो लादों बेनि अनगायैबो जोङो BTCनि गुबुन मोननै माने भेन्युसफोर जों खुंनो लादों मुसलपुरनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स स्टेडियाम आरो बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन स्टेडियाम बिजनियावबो जों खुंनो लादों बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 93655318885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन